खुलुमबाय फंबाय बिनानावमोन, नोंथांमोनखौ गासैखौबो एडुकेट्स बड'लेण्ड चेनेलाव बरायबाय। दिनै नोंथांमोननो सल'बाथा खोन्थानो नागिरदों। सल'बाथानि मुङानो जादों मासे गराइ आरो मै। फै बिदिब्ला आं नोंथांमोननो सल'बाथाखौ खोन्थालांनोसै। मासे गराइ आरो मै। गंसे हाग्रायाव मासे गराइ थायोमोन। बियो खाथिनि फोथाराव अराय सम गांसो जायोमोन, मानोना बे फोथाराव गांसोआ गोरलै गोरलै रज'बाय थायोमोन। बेखायनो गराइआ गांसो गोरलै जानो खाथिनि फोथारावनो सानफ्रोमबो जानानै उदै बुंजासे जायोमोन। गांसो जाना उदै बुंबाथाय गाव थाग्रा हाग्रायाव हाबना थाहैफिनोमोन गराइआ। सानसेखालि बे हाग्रायाव थाग्रा मासे मैया गराइ गांसो जाग्रा फोथारखौ संनानै मोनफैयो आरो मैया गराइ जाग्रा फोथाराव गांसो गोरलैखौ नुनानै जानो हमो। फोथाराव गांसो गोरलै मोनलायलाय मैयाबो सानफ्रोमबो बे गराइ जाग्रा फोथारावनो फैयै फैयै गांसो जाग्रा जाफैयो। ओरैहाय गराइआ गाव जाग्रा गांसोखौ मै जाफैनायखौ सुखुवा मोननायसै, मानोना गाव जाफैग्रा फोथाराव मै जाफैनायखौ बियो गाज्रि मोननायसै। माबोरै बे मैखौ होखारहरनो हागोन बेखौनो बे सानबाय थानायसै। गराइआ सानबाय मैखौ फोथैहोनो एबा बुथारहोनायानो साबसिन जासिगोन। उनाव जेबो लामा मोनथारैनि गराइआ सासे मानसिनि थांनानै मै जाफैनाय जायगाखौ खोन्थानानै होयो। सिगां सिगां हाग्रायाव थाग्रा गराइआ मानसिनो एबा मानसिनि सिगाङाव नुजानो गोहो मोनाखैमोन, नाथाय जोबथारनायाव बियो मानसिनि खाथियाव थांनानै मैया हाग्रा जाफैनाय एबा गांसो जाफैनाय खोथाखौ फोरमायनानै होयो। गराइनि खावलायनायजों मानसिया गनायथि होनानै गराइखौ हेफाजाब होनो हागोन होननानै बुंनायसै। मानो होनोबा मानसिया गराइनि बुंनायाव मैखौ मोनजासिगोन साननानै लायो। मैया बा मैनि बेदरा मानसिनि थाखाय जोबोर गोथाव जायो। मानसिया बुंबाय गराइखौ, आं नोंनि बिखुं सायाव गाखोना थांगोन, नों आंखौ मैनि खाथियाव लासै लासै लांबानो जाबाय। जेरै थिननाय ओरै मावनाय। गराइआ बिखुं सायाव मानसिखौ लानानै फोथाराव थांबाय। मानसिया आखायाव बोरला लानानै थांखादों। मै खाथियाव सहैनाय लोगो लोगो मानसिया बोरलाजों मैखौ गावहरनायसै आरो मैया जिलिर नांजानानै जायगायावनो जल्दुब थैनायसै। गराइआ सानबाय गाव हारसिङैनो बे फोथारनि गांसोखौ सानफ्रोमबो गोजोन जानो हासिगोन, नाथाय बिनि साननाया फैमाल जाबाय। बै साननिफ्रायनो गराइआ मानसिखौ बिखुङाव लाग्रा जानांबाय एबा मानसिनि थफ्ला रोगाग्रा जानांबाय, गारि बोग्रा जानांबाय, मानसिफोरनि थाखाय बाहायजाग्रा गलाम बायदि जानांबाय। सोलोंनो गोनां बाथ्राया जादों, मालायनि हामैखौ एबा गाज्रिखौ मावब्ला गावबो खहा जानाङो एबा गावनियाबो खहा जायो। बे खोथाखौनो बे सल'बाथानि गेजेरजों जोङो मोननो हायो। गोजोन्थों।